थाखोब्रा दख'ना गांसेबो होला नामा गाबोन सानसेल'सै बावखुंग्रि थांनांगौआ माखौ गाननानै थांबावनांगौ मा घन्टानि फिसाय जाखो नोंलाय हो मारै जेबो नांस'दिया मालायनि फिसायफ्रा गोदान गोदान गोजा गोजा गोमो गोमोनि गोमो गोथांनि गोथां होदों नोङोलाय मा जेबो नांस'दिया मा सिरि नुबाय नोङो साबधानलै सिख्लाफोर जानला मोनला हौवाखौ हौवा मोनदों होनना हाबा जालाबायनो नाङा बैसागोबाबो दोखोना मोना नै आङो बावखुंग्रियाव आं माखौ गानलांनो बावखुंग्रियावनो लांगोन ना लाङा लांगोनसो होनदों हय बिदिनो बावखुंग्रि टाइम सफैबाथाय लाङा दिनैसिम थांफेरनो मोनाखै आङो मिथिबाय नायदो उल्था मोखां जाना उन्दुबावबाय बिदि हौवाखौ मा खालामनांगौ दे ना गारथावो ना सोलायथावो ना एक्सेन्ज खालामजायो साबधान सिख्लाफोर मा फरायदों दख'ना बायो रागा जोंखादों आरो बिदिसो होनहरदों बैसागुनि थाखाय एसे माहाजोनना एक्सेन्ज खालामहैजोबथां नाङा आंना नोंनो मोजां दख'नाल' होदो दे आंनो फैसा नायनानै जायो नामा हिनजावखौ लानानै बे आंनि गामसा गोदान गोदाना बेखौ ओरै सुनानै गानो बेखौ लायैनि सिगां सानखानांगौ नोङो लायैनि सिगां 100 बार हिनजाव लायैनि सिगां दख'ना होनांगौ गस्ला होनांगौ लायैनि सिगां 100 बार साननानैसो हिनजावखौ लानांगौ बाइक एसे बुम बुम बाम बाम सालायबानो नोंसोर साला फैसा दंनाय माला खारसनखो आंलाय नोंनावलाय नोंसोर लायदों आंखौहाय आं खारसनाखै आं एफा अदामि नङा आङो